नोंथांमोनखौ बर थाबाय स' गाइस फैलाय मोनसे गोदान भिडिअ लानानै स' गाइस नोंनाव हामदों मिथिखादों सिनायखादों बिथाङा सोर बिथाङानो जादों इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिनि सायाव दिनै रायलायनाय जागोन जायखौ फेसबुकाव बिथांखौ बुङो थार गाज' स' बिथांनि मोनसे इउपिपिएल हाबनाय फट'आ बर्थमान एसे भाइरेल जागासिनो आरोना गाइस मिथिबायना स' मानो होनबा सासे दलाय बिद्या बिटिआर होननाय बिथाङा जे मा होनो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ जे 4 लाख फैसा जादों होनना हेनटेन होननानै माखासे बाथ्रा बुंनो आरो ना गावनि भिडिअ स' बिनि सायावनो जोंनि मानिनां इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड थार गाजु बिथाङा रियेक्ट खालामदों आरो ना माबा माबि बुंदों आरो ना गाइस स' गाइस नोंथांमोना गिबियावनो दायो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ मा बुंखो बे दलाय बिद्या बिटिआरखौ बेखौ नोंथांमोना नायलाय नोंथांमोना दा खोनासंबानो जाबाय आं सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों आरोखि ना रायजोफोर थ' नोंथांमोना फार्स्टनिफ्राय बिसिनि लिरनायखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय बे इउपिपिएलनि आरोखि ओंखाम रसा नांनानै 4 लाख 4 लाख रां मोननाय लाथाव बर' थार गज' इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ माखासे मोसौ सिखावफोरा जाखावबाय गाज्रि आखुथायनि हिन्जाव हमना हरजाग्रा आচ্ছা रां दाबिग्रा ओमफ्राय बिनि भिडिअखौ नायनानै लाग्रो आচ্ছা थारमाने बे भिडिअखौ लानानै बे भिडिअआ जोङो रिंसारनि हाबायाव जों ओंखाम जानायमोन बै टाइमाव बे रिंसार इउटुबारनि हाबायाव जों ओंखाम जानायमोन ओमफ्राय बिनि उनाव आं दा सावरायनोसै आरोना रायजोफोर आं सावरायगासिनो दं आচ্ছা दा नैबे जोंहा दलाय बिदा ना मामोनथाय दलाय बिदा बिटिआर आচ্ছা बे थारमाने जोंखौ मोनसे पस्ट हगारदों आरोखि इउपिपिएलनि मानसियाहाय थारमाने मोनसे पस्ट हगारदों बेयो जोंखौहाय माने जों इउपिपिएलनिफ्राय 4 लाख थाखा लायनानै जादों जाहैबाय आरो ओमफ्रायहाय दा जोंनि बिदा राजाखौबो बिसोर ओरै गल सिन होनानै माने हरगासिनो दं आচ্ছা बे दलाय बिदा बिटिआराहाय बबाव नुवा नोंसोर जोंखौ 4 लाख थाखा लायनानै जानाय दा नोंसिनाव मा प्रुफ दं आंनो खिथा बे प्रुफखौ आंनोबो नांगौ नोंसिनाव जों 4 लाख थाखा लायदों होननानै मा लिरनाय दं नोंसिनाव चेक बुकआव लिरना हरा ना गुगोल पेआव लिरना हरा नोंसिनाय जोंलाय मा प्रुफ दं नोंसिनाव 4 लाख थाखा लायनानै जादों होननायनि ना नोंसोर जोंनाव मोनसे एकाउन्टआव सोना हरनायनि प्रुफ दं ना चेकआव लिरनायनि हरनायनि प्रुफ दं ना गुगोल पे सोना हरनायनि प्रुफ दं दे प्रुफा मा दलाय बिटिआर इउपिपिएलनि दे मा प्रुफा मा बे खिथा मा प्रुफ दं नोंसिनाव 4 लाख थाखा लायनायनि आरो नोंसोर जाय हाबानि भिडिअखौ लानानै जोंखौ बुंदों बे जाहैबाय आंनि मा होनो लोगोफोरजों जोङो रिंसार इउटुबारनि हाबायाव बे जों ओंखाम जानाय भिडिअमोन बेफोरखौ लानानै मा नोंसोर कन्टेन्ट मोनाखै नामा बिदि जावलाबायनो बखिलाबायनो जोंजों जावलायनो नोंसोर दम जुजिनो हागोन जोंजों जावलायनो जोङो मिथिबाय सोरबा बे दलाय बिटिआरा बे दलाय बिदा बिटिआरा जोंजों सिनायलायखायो जानो हागौ सिनायो बिसोरो खिन्थु प्रफाइलथ' होनानै लानो हाखाया गिख'खा 1 नाम्बार बहाथो प्रफाइल होनानै लानो हानो दंबाखौब्रा मोखाङा माथो मोखांबो होनानै लानो हायाखै मोखांबो होनांगौ ना नों बिदि जावफानोबा मानोथो मोखां होनानै लानो हायाखै मानोथो डाइरेक्ट नोंनि जेबो गैया बावलाय डाइरेक्ट बेथ' माबासो फेकसो माबाया प्रफाइला फेक प्रफाइलसो बेयो मोनसे दा दलाय बिदा बिटिआरा जोंखौ बुंदों जोङो प्रमदनाव मा होनोमोनलाय 4 लाख थाखा लायनानै जाफैदों जोंथ' बिदि थाखा लायनानैबो जाफैयाखै रावनावबो आरो 4 लाख बावनो मा प्रुफ दं प्रुफा हरदो दलाय बिटिआ मा दं 4 लाख लायनायनि खोथा ना एकाउन्टआव सोना हरदों ना गुगोल पेआव हरदों ना माबायाव चेकआव लिरना हरदों जेबो प्रुफ गैया नोंसोर प्रुफखौ होनांगोन नोंसोर भिडिअखौ जुदि बानायना होदोंबा मिथिबाय दलाय बिदा बिटिआरनि माबा अनार गोबोरखिनि खर' गोबोरखियाव उग्रा जाम्बा साइस खिब्रमा जोलैनि हांगारफ्रासो बिदि मालायनि कन्टेन्ट बानायलाबायो मा मोनखो नोंलाय आंखौलाय बिदि होदलाबायनानैलाय कुनु बिदि पलिटिक्स लोब्बा लालाबायनानै बिदि बुंना पार्टिया पार्टिब्रा मिथिबाय नोंसोरबो आलदा पार्टियाव थायो जोंबो आलदा पार्टियाव थायो फाला दानसै आं दा नोंसिना माथो गावजों गाव दावराव जालायलाबाय थानायसो बिदि जायो नामा बर'जों बर' नोंबो मालाय जाथि नङा आंबो मालाय जाथि नङाब्रा नोंनावबो बर'नि थै दं आंनावबो दंब्रा मिथिबाय बिदिखौ बिदि लिरलाबायनानै होनो नाङा मिथिबाय दा मा फाग्ला नोंसिना मेगन सालायनाय एकदमबारे गोबोरखि साइज खर' जेबो मेलेम गैयै जाम्बारायसो आं दा हालुवा साइज मा होननानै बुंबावनांगौ नोंखौलाय नोंखौ दा मा बुङो मिथिबाय गोबोरखिनि एम्फौ नों सासे गिरुवा जाय बे भिडिअखौ बानायदों गिरुवा बेयो मिथिबाय जाम्बा नों हराव गुमा साबनानै जाग्रासो मिथिबाय नों जेबो लाब गैया नों खिनो गन्थं बिजौआव ओरै फुनला लानानै लादो होमबा थिग जागोन नों जाब्बा मिथिबाय दा आरो जोंनिसो जावलायनो फैदों बाहाय बबेनो मा खिथाव मोसौ सिखाव नुखो नों जोंखौ मा प्रुफ दं नोंनावलाय जोंलाय मोसौ खावनायनि दलाय बिदा बिटिआर गावनो खावो ओंखायनो जेबो मोखां सोखां प्रफाइल होनानै लानो हाया जाम्बा साइज खोथा रायलायलाबायग्रा बाहाय मा प्रुफ दं जोंखौ मोसौ सिखाव होननानै बिदि लिरलाबायना होनो जाम्बा बुरबक
एकदमबारे गावनो बिदिनो ब्रा बे ओंखायनो गावनो मोसौ खावग्रा बे जानला मोनला लिरलाबायना होयो जोंबो हायोब्रा जावनो बिगुर नोंसोरल' हायो नामा बिफिबना जावनो हाया नामा आं बिदा राजाजों थायोब्रा बिदा राजाया बिफिबनाय नालाय बे आंनि बिदा नालाय आं बेजों थागोन पार्टिखौलाय मा बखिलायनांगौ जाखो पार्टियालाय नोंना आलदा आंना आलदा आं बिदाजों थायो नालाय दा आंखौ बोरै होफाबाय आरोखि ना मा जाखो जेबो लाब गैया जोंना नोंसिनिफ्राय गाज्रिसिन दे बाबु माबाया मिथिबाय दा लाइभ होनानैबो बेरायनो हायो जों गोसोबा मिथिबाय जोंखौ जेबो दावलायखा सिदा सिदि बुंखायो जों मिथिबाय जोंना बिदि माबानाय गैया जों रावखौबो बखियाखैबो जों नोंसिनिखौबो बखियाखै जोंनिखौबो दा बखि बेबायदि लिरलाबायना होनो नाङा मिथिबाय दा कन्टेनानो गैला नामा नोंहा आलदा होब्रा दस्रा रायलायलाबायनायफोरखौ होना जोंनिखौलाय मा नों मा खर'नि होदलाबायनांगौ जाखो नोंलाय फाग्ला हालुवा साइस मानसियानो माबाखासै बेयो एकदमबारे जोलैनि हांगार फाथालफुरि एकदमबारे खियाव जोनोम मोनखानायसै बे मानसियानो आरो मानसियाथ' जेबो गैखाया बे जेरै जंगलिया ओरै जंगलियाखाब्रा बे बिदि लिरग्राया जाय बिदि लिरग्राफ्रा बे जंगलियाखा एकदम खादां मिथिखायो आं फुरा जंगलियाथाय नों बाहाय मिथिखायो आं मोनसे सिनायखागोन बाराबा जोंजों रायलायोबो जानो हागौ मा थिग बिदिसोखा दलाय बिदा बिटिआर नै बे खामानि गैयै गोबोरखिनि एम्फौ फेसबुकनि फैसाबो मोनजाया जेबो मोनजाया मागानासो पेज खुलिदों बे जेबो रोङा बे खालि मालायखौ ओरै हगारलाबायनाय माबालाबायनायखौल' रोंगौ बिसिना मा प्रुफ दं बोरै 4 लाख लायनाय जानाया प्रुफखौ हरलै दलाय बिदा बिटिआर प्रुफखौ नांगौ जोंनो मा प्रुफ दं नोंसिनावलाय मोसौ खावनायनि प्रुफा बोरै माथो फट' मोनसेबो होनो हायाखै नोंसोरलाय जोंखौलाय मोसौ खावनाय मोसौ हमजानाय होनांगौमोन ना गावनो बिदि नालाय ओंखायनो मालायखौ बिदि लिरनानै साला मेगन गोसा दुगा मारा जायाफ्रा मा दंब्रा नोंसिनावलाय जेबो गैया जोंखौथ' माबा एक्सनावसो बाहायनो नागिरबावबायमोन फाग्ला सिगां थांनो मा मिथियाखै नोंखौ नोंसोरलाय बिफिबजों बुलायो नोंसोर नागिरबावबायमोन नामा नोंसिना जोंखौ फाग्ला सिगां बिदि एक्सनाव बाहायनो नागिरो नामा गोदाव सेरावनो बिदि एक्सनाव बाहायनो नागिरो फाग्ला गोजा रांनि लब देखायनानै नोंसोरसो दालाल ओंखारलाबायनानै बिदाखौ लोगो हमलाहैदों दा फाग्ला सिगां थांनो माबा 30 लाख जासिलाय 50 लाख जासिलाय 2.5 कोटिनि स्किम जासिलाय है दानि जुगाव सोर फाग्ला स्किम मावबावखोब्रा आंथ' नांखाया आंथ' होनखानायसै डाइरेक्टनो जों जेब्ला थांदोंमोन स्किमनि खोथा रायलायनाय लोगो लोगो मिनिखादोंसै आंथ' सोर फाग्ला दानि जुगाव स्किम मावबावखो जै दिन नोंसिनाव थांदों ओइदिनो बे खामानिया जाया होननानै बुंखानाय आं डाइरेक्टनो नै दा जायासैबो नोंसोरसो जानला मोनला बै दाखालि जों ओरै टाउन सहराव बेरायलाबाय थाबा सोर दालालि ओंखारदों जोंनि बिदा राजानि थाखाय साब्रै साबा 6 जन दालालि ओंखारदों माने बै उमुखखौ लांबा आहा नामसिन जागोनदां बैखौ लांबा आहा नामसिन जागोनदां बेबायदि हाइलाइट जानो थाखाय नोंसोर गावजों गाव ओरै नारा नाथा जालायबाय थानानै बेनो रांनि लब देखायनानै जोंखौ नोंसोरसो माबा गोजावलाहैदों इउथ केम हाबै नोंसोरसो लामा लोगो हमलाबायदों इउपिपिएल नासो जों नोंसोरखौ लोगो हमदों नामा फाग्ला गोजा जोंथ' नोंसिनाव बिदि लोगो हमनो हायाखैना नोंसोरसो रांनि लब देखायलाबायनानै बिदि खालामदों बहाथो रां लाबोखो जोंलाय नोंसिनिफ्रायलाय माला नों मा खिथु 4 लाख लाबोखो जोंलाय माथो प्रुफानो गैया जेबो होमोन ना नों प्रुफ दंबा मानो प्रुफ होनो हायाखै नोङो जाम्बा साइस गोबोरखिनि एम्फौ जे खोथाया नंखाया बेखौ नों फोलानोबो हाखाया जाम्बा मिथिबाय जेबो बुंनानै लाब गैया नों जेबो लाब गैया मिथिबाय नों ओरै मोनसे खामानि माव नों बै गौराङाव थांदो गोदोनायाव दैहु खादो जुम बारजुमदो थांबाय नों खोला लैथोआव ब्रह्मपुत्रआव मिथिबाय माइरिबो दयला बिटिआर ओंखायनो होनदों आङो दयला बिटिआर बिस्था सालायग्रानि फेसबुक पेजखौ सालायग्रा अनार नोंनाव जुदि प्रुफ दंबा दम दंबा देखाय नों जोंनो जों नोंसिनिफ्राय 4 लाख लानाय आरो मोसौ खावनायखौ देखाय नोङो जाम्बा थाम्फै माबा सावनानै जाग्रा हर'आव गुमा सावनानै जाग्रा जाम्बा बुबक जाम्बा सियान आरो बबाव हिन्जाव हमनांगौ जाखो जोंलाय सोर फाग्ला हा हिन्जावनो दंखायो माला हिन्जाव हमनांगौ जाखो जोंलाय जाम्बा बुरबक बायदि खोथा रायलायलाबायग्रा बाव मोनथिया असियानो पार्टियाव दाखालिसो हाबलाबायनायगोनदां मानसिया ओंखायनो बिदि होनलाबायदों जाम्बा थाइले बे मानसिया एकदमबारे गोबोरखिनि एम्फौ एकदमबारे उरलाग्रा फाथि सिथाथा रानथं थं नोंसोर बायदिया जोदलानानै सिफायजोबनो हायो आं गोसोबा मिथिबाय आंबो बायदि खोथा बायला होदा मा प्रुफ दं नोंलाय बोरै प्रुफा हरदो 4 लाखनि प्रुफ नांगौ आंनो दयला दाहायनो होफिन नोङो बेखौ भिडिअखौ जुदि नुदोंबा नुखागोन मानो नुवा डाइरेक्ट सिदा सिदिसो रायलायो जोंना मिथिबाय होफिन नोङो 4 लाखनि प्रुफ मोसौ खावनायनि प्रुफबाबो हिन्जाव हमना हरजाया हो नायना नोंखौ दयला बिदा बिटिआर जाम्बा अनार गोबोरखिनि एम्फौ थाम्फै खबथारनानै जाग्रा सैमाखि जायो नोङो बुबक साला एकदमबारे हादान जंगलिया जायगायाव जोनोम जाखानायब्रा बे एकदमबारे बुजिया सोमजिया लिरलाबायना होनाय जंगलिया साल बिफां खिखोग्रासो गुड कुइसन बियो सालमुरायाव खिग्रासो बे ओमफ्राय खिनानै लेखाना बिलाइजों जुलांग्रा जाम्बा जों सावसो होबावो नोंखौ मिथिबाय थेट्रिस खौसो देबदि बियाबास लिरे कमनेस ठाकुर दयला बिदिया बिटिआर नै बे जब्रा जानानै खिसावलाबाय थानांगौ बे फाग्ला दा मोनायाव
हौवालै नोंदेन खिसावलाबाय थायाबा होमबा साइस खोथा रायलायबायनाय बेबायदि थगायनो आरोखि मा 2.5 कोटिनि स्किम जासिदों 2.5 कोटिनि स्किम हरगोन दखान बाखि सुख'ना होगोन बहाथो बोरै बिदि थगायनो आरोखि थाइसेबो गैया मा थाइसेबो गैया थाइनैबो गैया थाइबाबो गैया थाइसेबो गैया नामाव गांब्रै लाखनो 4 लाख बोरै फुवा सोरनावबा हेन केस होनायनि ओरै फट' दंबाबो हांगौमोनलाय बोरै गैया नालाय गैया सिगाङावनो लांनो नाङामोन नोंसोरसो रां रुफानि लब देखायला हैलाबायनानै दालालि हमलाबायनानै बिदाखौ लोगो हमलाबायनानै जों नोंखौ उमुगाव लांसै ओरैयाव लांसै नोंसोरसो बानायला हैदों जोंथ' बिदि लोगोबो हमाखै नोंसोरसो जोंखौ सैमा बायदि लोगो हमला फैदों लामा सामा सैमा बायदि नेटला फैदों नोंसोरसो ओंखायनो होनखायो आं मोनथिबाय पार्टिया पार्टि गावबा गाव थागोन मोनथिबाय नों जायखौ मोजां मोनदों नों बेयावनो था जोंथ' बेयाव जेबो गाज्रि बुंनो साना नोंसोरबो जोंखौ गाज्रि बुंनो नाङाब्रा जोंबोथ' नोंसिनि पार्टिखौ गाज्रि मोना ना बा नोंसोरबो जोंनि पार्टिखौ गाज्रि मोना बर'जों बर' जालायनानै नोंसोर मानो नांलायनो मोजां मोनोब्रा मा लाब ना बर'जों बर' बुलायनानै थैलायनांसिगौ आरो जाम्बासो मालाय हारियासो जोंखौ मिनिगासिनो दङ नोंसोरसो बिदि खालामो जोंखौ मिनिजागासिनो जाम्बा दयला मिथिबाय जेबो लाब गैया मिथिबाय अनलायनानै थानो सोलोंब्रा नोंनाव बर'नि थै दं आंनावबो दं गाबोन सोरांबानो अखानायबानो लोगो मोनलायगोन मा लाब होमबा जों गावजों गाव बुथारलायनानै थैलायनोसै आरो नोंनिबा जोंनाथ' सिदा सिदि डाइरेक्ट सिदा बुंखायो जोंथ' सान हर बेरायग्रा आंथ' थैनाय जेबो सानखाया खौनो सिदा रायलायखायो जों ओंखायनो जेबो लाब गैया संसार जानाय ना संसार जायो नोंलाय मानसियालाय नोंनाबो सानसे संसार जागोन होमबा नोंबो बुजिगोन बिदि जायो मिथिबाय ओंखायनो खुनु आवलायनांगौ खोथा गैया रिभेन्स बा रिभेन्स डाइरेक्ट फेस टु फेस लोगो हमनानै रायलायफैब्रा बिदि नङाना मा 4 लाख लांनानै जादों मा माबादों ससियेल मिडियायाव सोर फाग्ला फोथायनांगौ जाखो बेखौलाय मा प्रुफ दं नोंसिनावलाय प्रुफखौ होब्रा प्रुफखौ होबासो बयबो फोथायगोन दा नोंसिनाव जेबो प्रुफानो गैया ओरैनो लिरलाबायना होबा जागोन नामा होमबालाय जोंबो नोंसोरखौ लिरलाबायना होनोसै होमबालाय इउपिपिएलना दाखालि फैनानै माबालाबायदों ओरैबायदि बुख्रेबलाबायनानै गालांदों होनबा लिरना होबा मोजां मोनसै नोंसोर एन्सारा हर दयला बाबु मिथिबाय नङाबा जोंबो होगोन दामानिखा